सार दानि डिजिटेलाइज मुगायावहाय बर' लाइमोनफोरनि थाखाय नोंथाङा मा बिबुंथि होनो सानो? खोब इम्पर्टेन्ट सोंलुखौ नोंथाङा सोंबाय। आंनि गोसोआव बेफोरखौ लानानैनो दुब दुब मोनबाय थादोंमोन। दिनैनि वर्ल्डआ ग्लबेलाइज, डिजिटेलाइज आरो इन्टारनेट वर्ल्डनि जुग। दा बे जुगावहा जोंखौ खोब मदद होदों। जायखौ जोङो गिलु बालु आन्दलन खालामनानैबो सोरजिनो हायाखै। दिनै आमेरिकानि रुला जोंनि बड'लेण्डआव सोलियो। पृथिबिनि गासैबो रुला जोंनि बड'लेण्डआवबो सोलियो। खारन जोंनि फिसाफ्रा दिनैनि बे डिजिटेल मुगायावहाय इन्टारनेट वर्ल्डआवहाय मबाइलाव नायब्लानो बयनिबो रोंगौथायखौ जोङो सोलोंनो हायो। दा बावहाय मोनसे मोजां बाथ्राया जाहैबाय, जायखौ जोङो जोंनि फिसाफोरनो होनो हायाखै, जायखौ जोङो जोंनि फिसाखौ फोरोंनो हायाखै, दिनै बेफोरखौ बिथांमोनहा गाव गावनो नोजोर होनानै नायनानै जाय फाराफारि जाय दिसा दिसि गाबागाव टेलेन्टखौ लानानै आवगायनाय जों नुदों। जेरै नोंथांमोनहानो साफा साफा इउटिउबार, जोङो नोंथांमोननो साख्रि होनो हायाखै। बिटिसि गभर्नमेन्टआ नोंथांमोननो साख्रि होनो हायाखै। नोंथांमोना दङ, फरायनायबो दङ, क्वालिफिकेसन दङ, आरो नोंथांमोननि थांनानै थानाय राहाखौ जों होनो हायाखै। नाथाय नोंथांमोना दिनै इउटिउब सालायबायनानै, मबाइल सालायबायनानै गाव गावनि सिफियाव नांगौखौ लानो हायो आरो न'खर सालायनो हायो। बेनिख्रुइ देरसिन गोजोननाय जोंहा मा दङ? दिनै जोंहा बै सासे मामोनलाय थाइलेण्ड माबा माबि थांग्राया, एलफ्रेडआबो मोनसे एंगोलजों बिथाङा दिनै साख्रि नागारलायनानै जे खामानिफोर मावदों, बे दिनै जोंनि डिजिटेल वर्ल्डनि मोनसे। दा बेखायनो आङो जोंनि लाइमोनफोरखौ बेखौसो बुंनो सानदों जे नोंथांमोनहा वर्ल्डआ नोंनि आखायावनो दङ, नोंनि थोरसियावनो दंफैयो। सारा पृथिबिया नोंनि थोरसियावनो दङ। नोङो मोजांखौ नायनानै सोलोंबा मोजां जागोन, गाज्रिखौ नायनानै सोलोंबा नों गाज्रि जागोन। दा बेवहाय मा नुदों आङो, सम सम एखमबा जोंनि बर' फिल्मखौ नायो। गासिबो फिल्मखौ होनाखै आं, एखमबा बर' फिल्मफोरखौ नायोब्ला आङो जोंनि एक्टिंफोरखौ आङो गुबुननि एक्टिंफोरजों रुजुयो। जोंनिया वर्ल्ड क्लास लेभेलाव दाबो एक्टिं खालामनो हायाखै। नाथाय बे गथ'फ्रानो दिनै बै वर्ल्ड क्लास लेभेलनि एक्टिंफोरखौ नायनानै गावखौ फोसाबोबा सानसे समाव बिथांमोनहाबो बलिउडनि एक्टर एक्ट्रिसफोर बायदि खालामनो हागोन, बे एखे रोखाखा। दा बेखायनो दिनैनि जे जोंनि गथ'फ्रा फिल्म इन्डास्ट्रिया जा आवगायदों, बे जाहैबाय जोंनि कालचारेल रिभलिउसन। कालचारेल रिभलिउसना ओरैबायदि इम्पर्टेन्ट, बड'लेण्ड बिनायाबो बन्द जाबाय, आलादा रायजो नांगौ होनायाबो बन्द जाबाय। दा बावहाय जोङो जुदि जोंनि कालचारेल एरियाखौ जुदि जोङो टाइट लाखियोबा, फिल्म इन्डास्ट्रिया मोसानाय मुसुरनाय दानाय जोमनायजों जुदि जोङो ख्रां ख्रां लाखियोबा, सारा पृथिबियानो जोंखौ नायसनबाय थागोन। बे मोनसे एंगोल। फारसेथिं गेलेनाय बादायलायनाय, मोसानाय मुसुरनाय बादायलायनाय, बे बयबो गाव गाबागाव मबाइल गंसेयावनो मोनजोबो। बेजों लोगोसे थाखा फैसा आरजिनायाबो नै माथो मबाइलावनो जासै। मैया दाखालि खोनादों YBOIजों बिराद बयबो फैसा मोनसोगारदों। खोनादों बादा होलायदोंबो जाहैदों। बादाखौ जों बोरै होनो? गर्जना साख्रिबो होनो हायाखै, मावनाय दांनायनि बेब'स्था होनाखै। आंनि फंबाया जुदि माबा मोनसे सोरजिनो सानोबा, मटर साइकेल गाबोन न' लुनो, हाबा बिनानावनि हाबा होनोबा, बेहा फैसा गैया, बिसि फिसा गारनानै गुबुन रायजोआव थांनांगोन। दा बेफोरबायदि बेब'स्थायाव डिजिटेल मुगाया जुदि जोंनो थाखा फैसाबो आरजिनो होदोंबा, बे जोंनि थाखाय गाहाम राव। दा बेखायनो गुसुङै आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि लाइमोनफ्रा नैबे डिजिटेलाइज मुगायावहाय बे सुबिदाखौ एडभान्टेज लानो हागोन आरो मा। सोलोंनाय बादायलायनायावहाय जोंहा बाहाय खाबु मोनबाय। दा बेखाय बियो गाज्रि नङा, जुदि जोङो कनस्ट्राक्टिभलि बेखौ जुदि बाहायनो हायोबा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय मोजां। दा बावहाय जोंहा गभर्नमेन्टआल' नायसं प्लेटफर्मखौल' खालामना होनांगौ आरो मा। बिराद गोबावनिफ्रायनो होनबाय थादों आं जोंनि बे माबा लाइमोनफोरखौ जेरेखम सरस्वतीयावहाय गुबुन हारिनि मानसिफ्रा बेस्ट सारि वेयारिंनि एवार्ड होयो। एबार बैसागुआवबो बैसागु हाजो गाखोयोब्ला जोंनि लाइमोनफ्रा माखासे टिम जानानै NGOफोरनि महर हेफाजाब लानानै जुदि बिथांमोना जोंनि दख'ना गाननाय आइजोफोरखौ, गामसा गाननाय लाइमोनफोरखौ जुदि खेबै जमा दोननानै बेवहाय जुदि बासिबा फार्स्ट सेकेन्ड थार्ड 100थासो प्राइज, बेबायदिनो जोंनि कालचारा रिभलिउसन जागोन आरो जोंनि दख'ना गाननो गोसो जानायखौ जोङो बांहोनो हागोन, मोसानो मुसुरनो गोसो जानायखौ जोङो बांहोनो हागोन। दा गोबां सुबिदा दङ आरो मा, मबाइलजोंनो जाजोबो। दा बेखायनो वर्ल्डआ दिनै जोंनि एखेबारे सिफियावनो दंजोबो। जों जेरै गोसो एरै मावनो सानबानो हायो आरो। दा खिन्थु बेल' आरो, मोजां जिनिसखौ जोंहा गोबां लेकिं दङ बर' हारिया। संनाय खावनाय बायदिखौ मालायफ्रा दिन्थियो, जोंनि बर'नि संनायफोरखौबो दिन्थियो नङा होमबा। सिब्रु मैगंखौ मारै सङो, थास' बिसंखौ मारै सङो, खारं खान्दाय बिबारखौ मारै जायो, अनलाखौ माजों जायो, आरो बेजोंबोथ' खामायनो हागोन।
जोङो नायो गुबुनफोरनि थाइलेण्डफोरनि ना गोथां जादलाबायनायखौ नायो बे ना गोथांखौलाय बोरै जादलाबायनो बोरमा बिबुफोरखौ हाफ्रानै खिनो जायो बेफोरखौ जों मानो नायनो जानो नायो खिन्थु जोङो दा जोङो बिसोरनिखौ साबसिन खालामबा नायगोन दा बेजोंबो थाखा आरजियोबा दा वाल इज नट एनाफ होननाय बायदि आरो दा बेखाय बे डिजिटेल मुगायाबो जोंनि दानि लाइमोनफोरनि थाखाय खोब मोजां होननानै आं सानो